बिटिसिनि भबिष्यतखौ नायनानै बिनि दानि बोहैनाय राजनितिनि ट्रेन्ड आरो फैगौ दिनाव जानो थांनाय राजनितिनि ट्रेन्डखौ नायनानै आं सासे राजनितिनि मानसि आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो लुबैयो आरो बिटिसिनि समग्र जाति गस्थिखौ राजनैतिक भाबै आङो ज' खालामनो लुबैयो आरो स्पेसियेलि बर'फोरखौ आङो खौसे जाजानो लुबैयो। दा बेनि थाखाय आं जथेस्थ' खामानि मावबोदोंमोन आरो गोबां खारनाव बेखौ सफल खालामनो हायाखै, मावफुंनो हायाखै। आंल' नङा, इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफनियानो जा गोबां गोजौ सारिनि दैदेनगिरिफ्रा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन, नाथाय दिनैसिम जायाखै। दिनै नङा गाबोन नङा जोङो खौसे जाथारनांगोन आरो खौसे नङाब्ला जोंनि हारिया थावरिनानै थानाय नङा आरो बिटिसिनि समग्र जाति गस्थिफोरनि जि लुबैनाय बिसोरनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया। खारन जोङो जेरैहाय जोंनि भाषाखौ मोजां मोनो, जोंनि कला कृष्टिखौ फोथांनानै लाखिनो लुबैयो, गुबुन हारिफोर जेरैहाय जोंनि खाथियाव थानाय मुस्लिम मानसिफोर, नोङो आदिबासि मानसिफोर, नेपालि मानसिफोर, असमिया मानसिफोर, राजबंशी, बङालि, बिहारि गासैबो गावनि भाषा आरो संस्कृतिखौ लानानै थांनानै थानो लुबैयो, डेभेलप खालामनो लुबैयो। दा बेखौ आं नुदों जे बेखौ मावफुंनोब्ला फैगौ समनि जि राजनितिक सोलिबाय थानाय जे इउपिपिएलनि दारैहाय बियो बांसिन स्कप दङ। इउपिपिएलनि मानसिफ्रा समग्र जाति गस्थिनि थांनानै थानायनि खोथा बाथ्राखौ सिन्था खालामदों। बिथांमोना मोनफ्रोमबो जाति गस्थिनि भाषा संस्कृति उन्नयननि सिन्था खालामदों आरो स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफोरनि थांनानै थानायनि बाथ्रा बिनि परिकल्पना बिथांमोनहा खालायनानै खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ आरोबाव हेफाजाब होनानै थाबै आरो साबसिनै जोंनि जायगायाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिखौ आगोल लांनो लुबैदों। बिटिसिनि राजनितिकआ भबिष्यत अन्धकारथिं थांगासिनो दं। बेखौ बयबो रायजो राजायानो नुगासिनो दङ, बुंगासिनो दङ। स्वयं बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बे खोथाखौ अनुभब खालामदों। आंबो भाइस प्रेसिडेन्टमोन, आङो स्पक्स पार्सनमोन। दा बे समग्र खोथा बाथ्राफोरखौ अनुभब खालामनानै जोङो मोजां खामानि मावनो थाखाय गुबुन बेटार मोनसे अपरचुनिटि थानाय पार्टिनि प्रयजन दं। बाहाय थानानै बयखौबो ज' खालामनानै खामानि मावनायनि दिनैनि सम बेखौ बुजिनानै आङो इउपिपिएलआव फैदों। आंथ' खावलायबाय थादों जे बयबो जोङो जिहेतु खौसेनि खोथा बुङो, खौसेया मोननैनि गेजेराव माबा मोनसे द्वन्द्वनि थाखाय जुदि ज' जानो हालाब्ला अब्ला जोङो मावथिफ्रा बबेबा मोनसेयाव ज' जायोब्लानो जोङो ज' खौसे थानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया जाहैबाय जिखुनु राजनितिक दलाव थाया मानो, बिजेपियावनो थाया मानो, कंग्रेसआवनो थाया मानो, बिपिएफआवनो थाया मानो, अबेबा दलावनो थाया मानो, दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ लानानै ज' इउपिपिएलआव फैब्लानो जोङो मोनसे सक्तिशालि दल खालामनो हायो इउपिपिएलखौ आरो बिटिसिनि समग्र समस्यानि सायाव जोङो मोजाङै सिन्थाधारा लानानै खामानि मावफिननो हायो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6
साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिअ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम्स में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।